खावसे bisa lebih baik. Aku waslah boleh hai. Ta một thằng nữa này. Ra cái này. Ra bộ hình sự. Ra cho mình thằng sự. Ôi giời. Like this one is it like that by thank you bye dan thank you very much Sanjay this fish huh? Fish. Odisha hello Odisha mai sẽ xuống mai na mini ke nunggu nama on ma kalam deh el video share dengan na makala terus naik ke nengde makalam deh sayang dari na nenggu na makalam deh nenglai anggarannya tuh bol gitu naik jadi naik dengan dari neng jadi aku nama amrai naik dengan cara na neng jadi aku Sanjay Rampu Najari hello Rampu hello
Sonjit on. Ini bajayalah indarana. Rampuna darama obini bajayalah indarana. Angga bunga kau thaya darana. Rampuna dari. Nenglai obini jaga kita udah rampu. Hasta emang nil bisna beda darana. Thank you very much. Kezenai kabar darana. Ini saya lebih yang dani. Sonjita onan betul. Oke, sendiri. Oke. Aku maafin terus. Acha, Rampuna dari sindur kau hotel lain terdengar darana. Ayah, hotel lain sindur lagi nama. Angga hiar mama hiar ko bidi kan kaya na hotel lain sindur darana. Hotel lain bedi nude nama. Rampuna. Beson kita onan darana. Lagi ada rampu lagi akibat. Right. Serdong kecil lain darana. Hai lên vào với thầy á rằng anh cục ra ra nhìn đời na cha cục ra nhìn ha nên gì đó comment korai người rằng đời na dia mau campur aja kan dia lai ese mazang nai horlai ese mane mày không bao giờ nào một nữa nhưng mà cái nào mà lại ha lên anh mini khara xin ada na isi mini xin lỗi ada na mini cái xin đó ram và ada yang lain ada na ada gaya delegasi saya ma pada cover lain rampu lana karena saya yang kau dari nengku nama kerja ya rampu mezang benar mezang ada na thằng hứa ăn tên nào ăn này thằng thế nên là thằng hứa ăn tên nào mà phơi này làm mà má vừa ở đây ăn được nè nên đây defense sama vừa mới rampu respon tidak dewa tidak phone Pi obeni neng abon bayi Pi bosomodari dan thank you very much Pi bosomodari ang ngelbis na bayi takai ang bungai kau ni ada na bungai kau pencipta lancar bayi ramfua bayi ada Pi bosomodari neng leu bini jaka agai respon tidak on dari nah ramfua kami ama bayar nah kami anbari respon tidak on dari nah ang odal guring ya pun dari nah odal guring ya dari nah
आंनि एलबियाव अदालगुरि बिराद फैबाय लाइक होदो पि बसुमतारी आगैसोना ओमफ्राय रामफुआ ए होनबाय सन्जिता पि बसुमतारी अदालगुरि बहानि नों होनदों आरो ना पि बसुमतारी अदालगुरि बहानि नों सोंबाय आरो ना सन्जिता सोंदों आरो सन्जित गयारिया ओमफ्राय पि बसुमतारी मा होनदों अदालगुरि गलामाखानिनो अदालगुरि गलामाखा पि बसुमतारी एसे मिनिसो हा बिनिसो होननानै मिनिबाय सिनायलायो खोमा ओंखायनो ओमफ्राय रामफुआ मा होनो सुटियाव फैयाखै नामा होनदों फैथ'वाखै टाइम मोनाखै खोमा दा माहाय पस्टिं आदाया दा माहाय पस्टिं होनदों ओमफ्राय माबा ओरै भुटान हाजोआव आरो ना भुटान हाजो खाथियाव दङ आरो नांलामाव ओमफ्राय उमिन्द्रा सोदों हाय जानु गुड इभिनिं मा खबर होनदों उमिन थैंक यू वेरी मच मेरे में आने के लिए गुड इभिनिं मा खबर होनबाय मोजां खबर आंनि लोगोसेनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच खबरा मोजां आरो पि बसुमतारी एसे एक्सिले पि बसुमतारी एसे एक्सिल कलेजनि उमित हाय गुड आफ्टरनून होनबाय ना गुड आफ्टरनून उमित थैंक यू मेरे विश्व में आने के लिए ओमफ्राय उमिता सॉरी गुड इवनिंग अच्छा आफ्टरनून बोला था गुड इवनिंग कोई बात नहीं खाटना मत मैसेज को मत खातो प्लीज उमित कोई बात नहीं गुड इवनिंग रामपुआ होनदो आर्मि नामा होनदों ना आर्मि नङा ओमफ्राय सन्जिता अन सन्जित MMD बङाइगाव लागाव जाफैबाय आरो इहाना थेंक इउ आंनि गोसोनाव फैनायनि थाखाय MMD मा खबर गोबाव जाबायना मैयाबो फैयाखैमोन ना मैयाबो MMD मैयाबो फैयाखैमोन ना माथो खबरखौ खिथाहरदो ओमफ्राय सन्जित आरो MMD आदै होनदों MMD आदै sन्जिता अन आंनि खैथासिम एलबि होगोन मा होनदों सन्जिता खैथासिम एलबि होगोन होनदों आङो बारा गोबाव होआ मैयानि बायदि दसेल' होगोन आङो दसे थाबोनसै आरोना एसे MMD मा लिरदों आंहा नुबाथाय ओंखाम
नायखौनो बावगारलायलाङो होनबायथ' आदसा नंगौ नामा? ओंखामखौ जाग्रोना लाखानांगौ होनबालाय। ओमफ्राय जोंहा सनजित उन्दुदों नामा सनजित ओमफ्राय अमित दोपहर में सब्जी क्या था बोला। अमित हिंदी में मुझे बता नहीं है, बोडो में बॉल बोलती है, बॉल। ओमफ्राय सनजित ओके वन नामा ओके वन ना नोङो क्या है वो पता नहीं क्या है, बोहल बोहल बोलते हैं उम्मीद। सुनाई दिया ना? नोजोरा नायसो होनबाय आरो ना, थेंक इउ नोजोर नाय थेंक। ओमफ्राय सिबाबो समायदों आब', औ समायदों आब' होनदों ना, थेंक इउ आगै आंनि गोसोनो फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच सिबा आगै। लाइक होदो आरो ना, लाइक होआखैबा नङाबा दा बबावबा थांलायगोन आरो ना, मोनसे मोनसे लिरनानै ब्लड ब्लड थाङो आरो ना। ओमफ्राय अमिता दिखाओ क्या है होट में लेखा हाथ में दिखाओ क्या है हाथ में लिखा, हाथ में कुछ नहीं है। सिबानि निउ साबसक्राइबार थेंक इउ, साब खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच। दिंगा नाइस थेंक इउ दिंगा आंनि गोसोना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच। सिबा ब्लग 876 आंनि चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालाम हरदो होनदों ना। साबल' लिरनांगौनो दै खालाम हरदो होनदो आरो ना। सोरखौबा आंबो खालाम हरगोन दे, मेसेज हरनानै दोन दे आगै सिबा, जेनेबा आंनि भिडिअखौ एसे नायनानै मेसेज हरनानै दोन आरो ना। ओमफ्राय जा दिंगाया नै लाइक होबायना, थेंक इउ दिंगा लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जा मा होनदों, बे जोनोमाव आङो नोंखौ मोनैलाय फैगौ जोनोमाव होनदो थैना थांब्लाबो बै सोरगोआव नेनानै थाहैनोसै आं सना होनबाय आरो। आइया नंगौ नामा? दिंगाया मा लिरखो, बिखा गावबाय सना आं नोंखौ आं गोसोखांनानै होनबाय। जोंनि अमिता मा होनखो, आङो अमित आलु बाय साखा।
मम्मी क्या बोल रहा है समझ नहीं आया ओमफ्राय दिंगिया मा होनगोन मैथासो मैथासो मेथाइ मेथाइसो खनबायलां मेथाइसो खनबायलां होनबाय आरोना आं नोंनि भिडिअखौ नायनानै मिनिनोना दुखुजों मोसाबाय खोमा सानदों आङो दिंगा फुल भिडिअ नायनानै आङो मिनिदोंबो आरोना ओमफ्राय दुखुजों मोसाबाय खोमा सानदों आङो नोंखौ ओमफ्राय सन्जिता अन होनदों आरोना ओमफ्राय दिंगिया मा होनगोन नोंखौ आङो गोसो खांनानै होनदों आरोना गाबदों नामा ना मा जाखो दिंगा आगै ओमफ्राय नोजोरा मा खबर दिखे ना मा मोजां खबरा नोजोर ओमफ्राय जों अमिता दोपहर में आलू सब्जी से क्या है आलू आलू दोपहर में आलू सब्जी नहीं था उम्मीद बोहल था बोहल पोहल पोल पोल क्या बोलते हैं हिंदी में मुझे भी नहीं पता ओमफ्राय दिंगिया मा होनगोन दुखुनि थाखायनो इन्जय थानो गोसो जायो होनदों आरोना औ इन्जय थानांगौथ' आरो होमबासो दुखुखौ बावोना ओके बोला मा बाजै ना मा दै दिंगा दुखुआनो खारला नामा नोंनि ब्लगाव फार्स्ट टाइम बिदि मोसानाय नुफेरबाय नामाथाय आङो ना मालाबा मोसाखांबावबायसोमोन नामा मा ओंख्रि संखो बाजै होनदों आरोना ओंख्रिखौथ' दायो संथ'वाखै आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनखो दिनैनिफ्राय जालायबाय बेना मा जालायखोलाय दा मा जालायखो दिनैनिफ्राय मा जालायखो अमिता बल हाय हिये अमित बलबाथ' खेलना जायो अमित आंनि नेट पेक अमित आंनि नेट पेक फाइका फिनिश नेट पेक फाइगा फिनिश अमित आंनि नेट पेक फाइगा फिनिश नेट पेक खत्म हो गया क्या अमित ओमफ्राय दिंगिया मा होनो बेनो बाजै फार्स्ट टाइम दुखु होनदों आरो आदसा नंगौना अमिता आंनि नेट पेक अमित ये क्या है नेट पेक खत्म हो गया क्या आपका नोजोरा मा होनगोन लाइक दासो लाइक आरोना ओमफ्राय दिंगिया मा होनगोन इन्जय खालामदों बाजै बे दुखुखौ होनदों ना इन्जय खालामबासो बावसिगोन नोङो नङाबा बावनो हानाय नंला रन्जय ओमफ्राय जोंहा दिंगाया अमिता लिरबाय
nanti Ronjai Musahari sebanyak. Oमफ्राय Ronjai Musahariया टाइम गैयाबा माने मेसेज लिरनो टाइम मोनगोन दिंगा ओमफ्राय नामा आनन्द ना हाय आब' आइ लाभ इउ होनबाय आरो हाय आगै आंनि लिस्टना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आनन्द आगै नुदों आंनि कमेन्टखौ नुला नामा नुबाय आरोना नुदोंलै नुदों आङो खैथासिम लाइभ होगोन नों होगोन नों माबायाव थांनो नामा सोलाबाबा मा होनो थांनो हागोन नोङो अमि माबा सरि सन्जित एसे थाबावगोन आङो ना बांद्रायथ' गोबाव गैखाला आरो खामानि दंबा थांनो हागोन जेबो नङा आनन्द मोनगोन आब' नों बहानि होनदों आरोना आगै आङो माबा बङाइगावआव थायो आरोना बङाइगावनि नोंलाय बहानि आनन्द आगै लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा जइन जानो हागोन आंजों ओमफ्राय सन्जितआ थाङालै सोंदोंसो होनदों आरोना नंगौ ना दे ओमफ्राय अविनाश थैंक यू मेरे एलबी स्ट्रीम में आने के लिए लाइक एलिफेंट बहना थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय दहायनियाबो सिबाया मा होनदों जा मेसेज हरना दोनबाय आब' आं साब खालाम हरबानो जाबाय खालाम हरगोन आङो आगै सना दे दा नोंनोबो अविनाश संजीत क्या हाल है बोला अविनाश ने संजीत आपको क्या हाल है बोला आनन्द आंखौ ओरैनोसै आब' होनबाय आरो ओरैनोसै गरेस्वर आब' आं जाबायसो गरेस्वरनि आब' होनदों आरोना आदसा नों गरेस्वरनि आरोना आगै ओमफ्राय खबरफ्रा माबोरै सन्जितआ अन दंबाय ओमफ्राय सन्जितआ मा होनदों अविनाश थिक है बोला ओमफ्राय नोजोराव अन होनदों सिबाया फेसबुक फल'बो खालामबाय आब' आं आब' होनदों आरोना आदसा थेंक इउ सिबा दा नायगोन आङो र' ओमफ्राय अविनाशआ मा होनदों only on hi होनदों आरोना only on हे सिबा होनदों I am from क'क्राझार होनदों आरोना आदसा क'क्राझारनि आरो नोङो ना सिबा ओमफ्राय जेथिंगायाव अनल' एसे बेस्थ' बाजै जिउ सना होनदों आरोना दे जेबो नङा अके साबस्क्राइब फुल साब लिरबानो जायो आरो ना आगै ओमफ्राय फुल लिरनाङा जाहैदों आरो सबको अके साबस्क्राइबार ओमफ्राय दिंगाया मा होनदों साहा फुदुंनि होनदों आरोना आंबो लोंगौमोन दिंगा गोथाव फुदुंथारोदां साहाखौ ओमफ्राय जोंहा सन्जितआ अन होनदों आरोना
Indirani like dan Darana, thank you like hoनायनि थाखाय Indirani मा खबर होनबायना मोजां खबरा Alam ơi Và Ngezra Và lại bộ thằng đơn rồi nè Và vông gì đó chứ cái này LB hình này với lên ra đây mà store này Himanshu hello how are you Bola I'm fine Himanshu Where are you from Bola? From Bongaigaon Assam है हिमांशु आप कहाँ से है Saya sampai Obinasa Masrai क्या बेंगालोर अच्छा आप बेंगालोर से बिरगन बाजै बहानि नोंलाय आरोना आङो बङाइगावनि थेंक इउ आंनि लिसनाव फैनायनि थाखाय बिरगन माथो साफा नुथारदोंलै बाजै आरोना आदसा नंगौना लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोना दानो ब्लड थांलायगोन नोंलाय बहानि जाखो बिरगन ओमफ्राय आदा ददेरे फैदो आरोना ददेरे थेंक इउ आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय हेलो हेलो फ्रेन्ड्स होनदों ददेरेया जोंहा बेबो ओमफ्राय जोंहा बिरगना मोनगो आदायालाय मा खालामो होनदों आरो नोंथाया सार्भिसाव मावो ओमफ्राय दिंगायाव ओमफ्राय अन दोनांगौ दे अन सनजित अन बिरगन आं दिल्लीनि होनदों आरोना आदसा नों दिल्लीनि आरोना खबरा माबोरै खिथाहरदो लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलाव आंजों मा होनो आंनियाव चेनेलाव गोदान फैनायबा साब खालामना हो आरोना बिरगन अननानै बहा दं दा आदायालाय होनबाय
माबा भुटान बर्डारावसो दङ। बिरगोनसो बिदियावनो रायजाहरो बिदियावनो बिरगोनसो दे नामा बिरगोन होनगासिनो सरि दे ओमफ्राय जोंहा नोजोरा मा मिनिटसो जाखो ओइ मिस्टेक जानायखौ मिनिदों ओंखारदों आंनिखौ ओमफ्राय जोंहा ददेरेया लाइक दा होनबायना थेंक इउ ददेरे लाइक होनायनि थाखाय आङो एलबियाव थानो सोलाबाखै दे ददेरे मानसिफोरनियाव जायखिजाया आं थाखायाखैनो आरोना दासान्दि आंबो ओमफ्राय दाख्लै एलबि होआखैमोन आरो ओमफ्राय नोंनि एलबियावबो ओइ दाख्लै खनसे ना माल' थानानै थानो मोनाखै सोलाबथाराखै आरोना दासान्दि बिराद बिजियाव दङ माने ओमफ्राय जोंहा बिरगोना मा होनखो एस एस बि ना आइटि बि पि होनदों ना एस एस बि आवसो आरोना ओमफ्राय जायो ओइ बाय क्या नाम है ओइ बाय क्या लिखा है समझ में नहीं आ रहा सॉरी ओमफ्राय ददेरे जामानखो जेबो नङा दे होनदों आरोना बिराद माने फिसालानि टेस्ट बिदि जाबाय थादों आरोना सप्तासेजोंनो ओमफ्राय जा जसिला नार्जारि फैदों आरोना हाय सिस्टार होनदों हाय सिस्टारा हाय सिस्टार थेंक इउ आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय आङो नोंनि बे गोदानखौबो लोगो खालामनानै दोनबाय सिस्टार ओमफ्राय जोंहा बिरगोना मानखौ मा गामि होनदोंमोनलाय होनदों आरोना अबे गामिखौ सोंखोथाय आंनि गामिखौ सों ओमफ्राय जोंहा लाइक दानबाय थेंक इउ सिस्टार लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आङो नोंसिनि लाइफआव थानो सोलाबाखै दे बिराद बिजि माने दिनै एग्जाम दंमोन ना मैयाबो थानो सोलाबासै आङो फिसालाखौ एसे लेखा फोरोंदोंमोन नालाय सिस्टार दसेल' थानो मोनगोन सिस्टार होनदों जेबो नङा दे सिस्टार आंबो दसेल'सो होखागोन आरोना ओमफ्राय बिरगोना दा जेराव दं आदसा आङो दायो बङाइगावआव दं बङाइगाव गोजोनफुरियाव दङ ओमफ्राय ददेरेया जोंहा आंखौबो गोदान लोगो खालामदो लोगोफोर होनदों आरोना सोरबाफोर दंबा ददेरे बर'जों लोगो जादों आरोना लोगोफोर सोरबा गोदानै दङब्ला आरो लोगो जानो हागोन ददेरे बर'जों जसिला नार्जारि सिस्टारा मा होनदों मन्दिराव प्रग्राम जादों आरो दे सिस्टार जेबो नङा आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनदों लोगो गैया नामा होनदों ना लोगो गैया नामा माने आरो मा लोगो नांबावगौ आरो बिरगोना मा होनदों गोजोनै दं होनबा ना होनदों गोजोनै दं ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा मा होनखो गाज्रि दामोन आगै बाय गाज्रि मोना सिस्टार बाय आंबा थानो मोनाखै सोलाबखायाना हिनजावफ्रा बिदिनोसै आरोना अब्लाबो टाइम दिहुननानै माबानांगौ जायो आरो
होनदो दे लोगो थाथ'दो होनदो आरोना दे जागोन दे दे रे बाय कार्तिक हाय होनदों हाय कार्तिक आंनि गोसोआव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेरे लिसनिं आंनि लिए थेंक इउ भेरि माच कार्तिक भाई ओमफ्राय जों बिरगोना बाबु नानि मोनहा गैया नामा होनदों बाबु सासेल' दङ उन्दुदों आरोना आनन्द मा होनो नायलायबाय आब' नोंनि एलबिखौ होनदो आरोना नायलायबाय आरोना लाइकबो होनानै होदो आरोना नायदोबो ओमफ्राय लाइकबो होनानै होदो लाइकखौसो बिग्रोयो आंना ओंख्रि जाया दहाय आब' होनदों आरोना ओंख्रिया माबासोमोन आरोना आगै बहलसोमोन आरो ओमफ्राय मैथा बांगाल भाजा आलु फ्राय सोंनायनि गाज्रि मोनबाय नों होनदो दे मानो गाज्रि मोननांगौ जाखो सोंनायखौलाय गाज्रि मोनानो जों मानो गाज्रि मोननांगौ सोंनायखौ गाज्रि मोनो नामा ओमफ्राय देरगोन नामा होनखो बिनानाव दंना गैया बाजै होनदो आरोना बिनानाव गैया कार्तिक मा खबर होनदों आरोना खबरा मोजां कार्तिक नोंनियालाय माबायदि नोंनिया माबोरै आरोना खबरफ्रा जांख्रिखां फैदों आरोना गोजोन मोनाबिलि आब' दसे नोंनि एलबिआव हाबफैबाय आब' होनदों आरोना थेंक इउ जांख्रिखां आंनि एलबिसनाव दसे फैनायनि थाखाय आरोना लाइक होदो आगै लाइक होआखैबा कार्तिकआ मा होनगोन लाइक दानबाय आरो थेंक इउ भेरि माच कार्तिक लाइक होनायनि थाखाय आंजों जइन गैयाबा जइन जानानै होदो जोंहा अननानै ओमफ्राय ब्लेक कब्रा होनदो आरोना दसे फैलायबाय हाय आं होनदो आरोना थेंक इउ आंनि गोसोआव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जों आनन्द मा होनदों खौरां खामो नाया नामा आब' नों सुरेन नामा आप नाया नामा आब' होनदों आरो ओहो नाया ओमफ्राय आनन्द मा होनदों बिरगोना मा होनदों बिबाजै लिंबा थायोलै बिबाजै लिंबा थगायखायोलै होनबाय आरोना नंगौना
Oke, ini biboso linknaंगौ बिरगोनागै बिब'सो लिंनांगौ ओंखायनो ओमफ्राय जोंहा सोरां नुजाफैदो आरोना हेलौ सोरां थेंक इउ आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय आं नोजों थांनोसै दे आं दे थेंक इउ हागनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मोजां बिरगोन मा होनो मोजां जाखो बेलासिनिखौ मा जाखो बेलासिनिखौ होनदोंना बेलासिनि जेबो जाथ'वाखै आरोना बिरगोन मा लिंहरनांगौ आङो बिबोनां ओमफ्राय ओमफ्राय जोंहा आनन्द मोनदों गुमैनि मोनो मालाय आं मिथिया सोरदा आरोना खबर दा आनन्द एसे मोनदो आब' होनदो सोरां ओमफ्राय सोराङा अन होनदोना जोंहा इन्जय आब' होनदो हेल' इन्जय आंनि गोसोआव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जाख्रिखा होनदों लाइक होबाय आब' आं होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हिर' आदारखौ फुगासिनो ओमफ्राय बिर लाइक दं बिके बोला थैंक यू बिर लाइक देने के लिए और मेरे डिस्ट्रिक्ट में आने के लिए बिर को कमेंट बोला सोराङा हेलो हेलो सोरां ओमफ्राय जोंहा बिरआ कमेंट बोला ओमफ्राय इन्जय भइसआ हाहा होनदों आरोना ओमफ्राय बिर कमेन्ट होनबाय आरो बिर कमेन्ट आनन्द मोनदो थांबाय आब'आ होनदों आरोना थगायबाय आब'आ होनदों आरोना माखौ थगायखो आगै मास ओमफ्राय जोंहा बिर मा होनखो कमेन्ट आरोना ओमफ्राय विन्टार फैदो आरोना हाय सिस्टार जि खुलुमबाय होनदों खुलुमबाय ब्रादार थैंक यू मेरे डिस्ट्रिक्ट में आने के लिए विंटर ओमफ्राय जोंहा बिरुआ कमेन्ट बोला इन्जय आब' सोरां आंखौ मानो साब खालामनाय मानो साब खालामनायनो सोरां जोंहा इन्जया होनदों ना ओमफ्राय जोंहा बिरुआ कमेन्ट सोराङा अन होनदो आरोना इन्जया आब' सोरां आहा होनदो आरो बिरु सापर्ट लिखा दे सबना बिरु इंटरा लाइक दैट बोला थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए सोराङा मेम इन्जय आगै दाना ओमफ्राय इन्जया मा होनदो आब' सोरां अन होनदो आरोना ओमफ्राय बिरुआ सापर्ट लिखा जांख्रिखाङा मा होनदों सोर फन हरगासिनो दं आब' होनदो फादार फन हरदो आरोना न'नि ओमफ्राय बिरुआ मा सोराङा अन बिरु सापर्ट बोला सापर्ट आनन्तआ बेथनखौ आब' होनबाय बुजिदों आङो ओमफ्राय बेसे मोनो आं मिथिया दे ओमफ्राय विन्टार मा लिरदो दा अन होनदो आरोना सरि दे आगै आं बेथनखौ मिथिया बारा ओमफ्राय इन्जया मा होनदो आंखौ सिनायदोंना आब' सोरां होनदो आरोना सोरां सिनायदोंना सिनायदों सोंहरदों आरो ओमफ्राय बिरुआ सापर्ट ओमफ्राय सोराङा बर' सार होनदो आरोना ओमफ्राय बिरुआ सापर्ट विंटारा मा होनदो प्लिज जयन मी बोला जॉइन होने के लिए बोला बीरो ने सॉरी विंटर ने बीरो एस डी सार हा ओमफ्राय एस डी सार
ओमफ्राय बिरो सापर्ट सोराङा इन्जय आगै होनदो आरोना इन्जय आगै होनदो आरोना ओमफ्राय बिरोआ सापर्ट एलबि हेलौ एलबि बर' थेंक इउ भेरि माच आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय बिर' सापर्ट बिरगोना थांनोसै बाजै सम जाबाय ओमफ्राय इउपि गैया सरकारनि माइरं जानाया उफाय गैया सरकारनि माइरं जानाया ओमफ्राय दे जेबो नङा दे बिरगोन आगै सनाथिखौ बाजैसो नुदोंना आगै दे ओमफ्राय सोराङा मा खालामदों आगै बिबार होनदों आरोना मा खालामदोंनो आगै बिबार ओमफ्राय बिरुआ सापर्ट बोला बिरुनि सापर्ट बोला इन्जया बिरो क्या सपोर्ट है हा बोला पूछ रहा है क्या सपोर्ट है बिरो सपोर्ट क्या सपोर्ट इन्जय आब' सोरां सिनायबाय माथो हा होनदों आरोना बिरुआ सपोर्ट विंटारा मा होनदों प्लिज सपोर्ट मी सिस्टार बोला मुझे बोला ना विंटार ओमफ्राय सोराङा मा होनदों आङो सिनायखादों सिगाङावनो हा होनदों आरोना ओमफ्राय जाय इन्जया बिरो क्या सपोर्ट है बोला आबिर हेलौ बाजै गावदां होनदों आरोना हेलौ आबिर थेंक इउ आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय सोराङा मा होनदों आंबो मेम सोलायनोसै र' हा होनदों आरोना मानसिफ्रा सोलायलागासिनो ना सिनायलानोसै ओमफ्राय बिरुआ इन्जय लिखाना इन्जय ओमफ्राय इन्जयखौ जाय इन्जयमेन्ट लिरदों आब' सोरां होननानै हाथुनबाय मिनिबाय ओमफ्राय आबिरा SD हा होनदों ना ओमफ्राय जों बिरुआ इन्जय लिखा है ओमफ्राय सोराङा होनदों ना सोराङा बिबार आगै होनदों ओमफ्राय बिरुआ इन्जय सोलायदो आब' सोरां हा होनदों ना सोलायदो आब' सोरां होनदों मोगदांसा बाजै मा खबर होनदों खबरा मोजां आगै ओमफ्राय सोर लाइक होनो बावदों लाइक होदो आरोना फनखौ लाइक होदिया लाइक करो प्लिज बिर' ओमफ्राय सोराङा बिर' सार होनदों आरोना आं मोजां आबिरा मा होनखो SD खिथु खाख्रेब SD खिथु खाख्रेब हा होननायनो ओमफ्राय बिरुआ मा होनदों इन्जय इसलिए मैं बात है इन्जय ये है ना इसलिए मेन बात बोला इन्जय बिरो जी इन्जय का मतलब क्या है हा ओमफ्राय सोराङा बिदिनो ओमफ्राय बिरो ओमफ्राय सोराङा आबिर होनगोन ना आनन्द मा होनदों आब' ना बिनानाव दं ना गैया होनदों आरोना बिनानाव दङ बिब' लेंनायखाय बिनानाव ओंखारो आरोना ओमफ्राय बिर' मा होनगोन इन्जय खा माथो मा गुलु हाय इन्जय मा होनदों मा ओंख्रि जानाय आब' सोरां होनदों आरोना ओमफ्राय बिर'आ इन्जय ओमफ्राय सोराङा बिर' सार दारु ले बोलाना ओमफ्राय आबिरा SD हा बोला बिर'नि इन्जय लिखा बिर' हम साथ बैठ तुम हमारी साइड बैठ तुम बोला ना ओमफ्राय SD सॉरी हम SD but
yes right biru bola ya Indonesia biru enjoy tambah ini ruko karya kurang nanti cik ngurusin nang le anda bisa komentar biru like phải cả về kubur mazang em kian pila ni asinan sen dong lay oga ke bay apo serang abir agay bay bola Friday ha ma kubur mazay rakter di mana daw haru na dari nama kubur bazai dari na kubura mazang nang sedang sampai di baragai dari na komena ilale abira esti jagen abira mandeng esti jagen de anggo janisip komena daw kusip mabas bala yan dai ba ya beda bay de la gere bay de la gere sampai saya tahu hara male de mande baze ya maka sapatan lei hendarena mohima hai jehelau per hahandarna mình thầm với cái mà để lơ gặp phải các mình là mình đã thầm với đó này rồi anh tuổi ăn là lại xe ya vô nông khâu na anh đã rồi na lại phải ra mua gì mà mình đứng abosona anh đã rồi na agai Thank you ang nilistro na usapin na kaya mo hima. Am like ka ba like ka daga am presin na logodan ba zo injadar na jengga. Sir gadan dong zo injana agana rena ya tahu haru babu gadan nama na. Zo injadan jengna gadan ba na. Amraja anan tuang ni deng ang ocha mohima jadi jahana asap kalam sab lai kalam sebai abon dana thank you agai mohima thank you very much giờ đâu qua đâu anh gặp qua dây thì nó cũng là cột lấy pha xịn rồi nè Sinanaw gaitwa agay so na nagapar sir doman like ka ba like dari na praya senilaw na gadan bazuin jada elbi ko anga dan na share na abi active guys mo di mama dan mohi Barang Korea saya buat angin komen ke Korea saya buat angin komen kan ayah Korea dia mana dia ang lai saya ang menang kau sampai ang Korea baik na dia ang lai nya saya menang kau ku pun mudeng men sampai ang lai saya ang lai se abu nangko
नोंनानावखौ सरि नोंनानावखौ आरोना नोंनानावखौ होनदों आरोना लांफै आगै लांफै लोगोफोर आङो एलबि दोननोसै दे सोर दंमोन आरोना ओमफ्राय ओमफ्राय जोंहा दावहारुवा मा होनदों बाजै नोंलाय बहानि होनदों आङो बङाइगावनि